Hey y'all, come look at this. Hello guys, नोंथांमोन गासिखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। नोंथांमोना मिन्थिखाबाय जानो हागौ इन्ट्र'खौ नायनानै जों बहा थांनो नागिरदों। जों दिनै ना हमनो थांगोन आरोना। नोंथांमोना नायलांबाय था। ना हमनानै लाबोनानै बे नाखौ फानगोन आरोना। फाननानै ओमफ्राय बेजों जा फैसा मोनगोन बे फैसाजों फुजायाव सिख्ला लाबथिंगोन। नै जों सोर लोगोआव फैदों फुजायाव सिख्ला लाबथिंनो थाखाय नोंथांमोना नायदो। मोखांफोरखौ खेबसे ब्ला ब्ला खोन्थिनो नाजानोसै आं। बिथांमोना पुरा ब्लगाव इदि केमेरायावनो माने सेहेराखौ देखायनो लाजियो आरोना बिराद हेन्डसाम गोजा। बिनिखायनो बहुत लाजियो। नोंथांमोना खोन्थिथारगोन थेवब्लाबो। सासेया बियो बिराद थांमाखाय टेनसन लाना दे नोंसोरखौ जापानिसनि बायदि ब्लार खालामना होगोन। अखाबो हादों गाइस, अखा हादों आरोना नै बोथोरा नाय बा बाला थैबायलै दिनैबा फोथारावनो फसिबाय जोङो। बिथाङा नै जोंनि इनिफ्राय ना कम्पिटिसनाव थांदोंमोन आरोना ना हमनाय कम्पिटिसनाव। ओमफ्राय बिथाङा एवार्ड मोनबोदों बिनिखायनो दिनै बिखौ हायार लाना फैनाय जादों। What the fuck was that? नै जोंना बिथाङा ना हमग्रायाव माने जायफोरा जे सारोना बेयाव माने ना इदि खन्ना होफाग्रायाव टप माने फार्स्ट प्राइजखौ बिथाङा मोनबोदोंमोन। बिथांखौबो हायार लाना फैबादों दिनै। बिथाङा दिनै हमगोन उनाव फैनाया ओमफ्राय बिथाङा दिनै खनगोन। सानैजों प्राइज मोनबोनाय आरोना फार्स्ट एवार्ड। सेकेन्ड पेपार गानबोनाय नामा बन्दु? गानदों गानाबा बन्दु बेलावा बाफाव जुगोन। गानदों गानाखै? बिथांमोना दाखालिनिफ्रायनो बेयाव हमफैगासिनो। जाबाय खोमा बहुत फैसाफोरा। बेसे जाखो बन्दु? जाबाय जानाया फथायनो हानाय जाबाय। Are you comedy me? लोगोफोर माइबारिजों हाबख'लांसै आरोना। बहुत बिदि फिस्ला माइबारिजों होखावलांसै जिफोरलायनाय। ओइ मा खालामदों? खिदो आरे खिदो। नाय बेयाव सासे खिगासिनो आरोना। खर'आ नै लोगो 2,000 years later. हेल' गाइस, जों फाइनालि जायगायाव मोनफैबाय आरोना। नोंथांमोना नायलांबाय थादो। जायगायाव मोनफैबाय नै बिराद अखा हादों आरोना। साथाबो लाबाखै। ओमफ्राय नै थुबाबो थुजाला केमेराफोराबो ब्लारसो नुबायदां। जों दा बेयावनो ना हमगोन आरोना। नै बिराद अखा हाबायलै लोगोफोर। नै जालानो आं नै गामसाजोंसो खोबथेनानै रेकर्डखौ खालामनाय जादों आरोना। नै बेयावनो जों नाखौ हमनानै बाजाराव लांना फानहैगोन आरोना लोगोफोर। बेयावनो बेसे हमना मोनो नायनोसै। बेनो आरो जोंनि आइलेन्डआ नै जायगाखौ एसे नायना लादो नोंथांमोना। फोथार गेजेराव फैबाय जोङो। जेरैखैबो फोथारजोंनो फोथार लोगोफोर। ओमफ्राय दा जों बेयाव ना हमनोसै आरोना। बेसे मोना नायनोसै। हमखावलाबायनोसै बारसिन। नै लोगोफोर जों हमजेनबाय आरोना नाखौ। नै बेयावनो हमगासिनो दं। अखा हादोंलै केमेराखौबो माने अन खालामनो हायाखै। फोरलाब फोथार जाजोब्बाय केमेराफोरानो ब्लारल' नुयो। नै नोंथांमोना नायदो बोरै हमगासिनो जोंनि खिलारिफोरा। बिथाङा फार्स्ट प्राइज मोनबोदों आरोना। नै जोंना सानैया हख्लायगासिनो नायदो ना मा बुङो लोगोफोर। हमथागासिनो बाग्राय सानैसो एल'नो नै दंफांमानि एल'गासिनो। नोंथांमोननो खोन्थिनोसै आरोना लोगोफोर। नायदो कि मास फायसे। नै स्टार्टिं आरोना बियो। दा खबाइसे लाना थांगोन बेखौ जों बाजाराव फानगोन। सिख्ला लाबथिंगोन फुजायाव। नै मोनलायबाय मासे। बिराद गिदिर नै। ब्लारसो माथो। फिथिख्रि पाइसे, गरय माछ पाइसे, सें पाइसे।
Nunggu kela. Belok kela. Belok lah, belok. Beri. Ini kela nuak belok kok. Tet, Boston target lah deh. Tet angkap lah kela dia. Angkap lah le, masih sekolah berah. Mulai. It was at this moment that he knew. He fucked up. Ini nomor go. Mulai lah berah. Dari kamera aku bawa. Habla. Ini belok ke sana. Habla deh. Lalu belok ke sana. Apa? Habla. Sasalon tu sulit. Oh, nang dulu na. Gila. Apa na jangi sengi kan begitu kelang tu. Etek lo kalau mau zai kilo anak tu. Hello guys, na homne fैनानै बेलावानो अख्रुजोबबाय आरोना माने बस्तु सिंफोरावनो हाबलाबायनो नागिरदों आरोना बेलावा माने बस्तु सिंफोरावनो हाबलाबायनो नागिरदों आरोना बेलावा बेनिफ्राय दा आं गिनानै आं हाबला आरोना दैयाव हाबला मोजाङै नायखादै आं जोंथ' रावबो सेकेन्ड पेपार गानखाया Seriously, what the fuck are you doing? जकिनि माबानि जकिनिबासो बासिगौमोन बिथांमोना आरो हमफिनगासिनो आरोना नैथ' गिटारा बुस्थुआ माने इयो फार्स्ट प्राइज मोनबोनायथ' इबो बेलावबारियावनो माने ना हमनानै बि फार्स्ट प्राइज मोनबोनाय मानसि माने डेन्जारखा बियो जों आरो हमफेरि एम्बु स्ट्र बायदि न' सिङाव हाबना थाग्रा Wait a minute. Who are you? बिथांमोना एल' हमगासिनो हाब्रु 2,000 years later. बेला अरजालायबाय नै बेलाव अरजायै ना हमजाखांबाय आरो ना हमखांबाय आरो ना लोगोफोर दायो न'आव थांसै संना जाहैनोसै ओरैनोसो बुंदोंमोन आरोना बिदि जेबो नङा मा होनो फुजा जानायनि थाखाय ना हमना फाननो लाबोआखै जानोसो फैदो ओरैनो थास्लायस्लाय लोगोफोरजों दिनै एल' ना हमैनो होननानै नोंथांमोननो खोन्थिनोसै जों बेसे बुरजा ना मोनखो नै नायदो खि मास पाइसे सें मास पाइसे गरৈ मास पाइसे बोथिया फिथिख्रि बहुत बुरजा पाइसे दा न'आव लांना संना जाहैनोसै नोंथां हेल' गाइस जों भिडिअखौ बिसिमावनो फोजोबनोसै आरोना मा होनो जानायखौ खोन्थिथ'ला जानायखौ खोन्थिबाथाय नोंथांमोना लुगैगोन बायदि मोनदों बेनिखायनो खोन्थिथ'ला आरोना बिराद गिदिर मोनदोंना जों दा जासिहैजोबनोसै न'आव थांनानै उदै सुदै सालायलायनाय खिगुलायनाय आलौ गोसा होनानै उदै सुदै सालायलायनाय खिगुलायनाय आलौ गोसा होनानै थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बिसिमावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै इन्ट्रेस्ट मोनदोंब्ला लाइक होबानो जाबाय आरो चेनेलखौ जुदि आंनि बे ब्लग चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो थुना होदो